दा ससियेल मिडियायाव आङो दाखालिनिफ्रायनो गोबां बाथ्रा सावरायसोलायनाय नुदों। गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों, आंनो मेसेजबो हरदों, आंखौ टेलिफन खालामनानैबो मानसिफ्रा सोंहरदों आरो बुंदों जे रायजो सभानि एमपि मोननाया जोबोद मोजां जाबाय, कंग्रेचुलेसन हरदों। नाथाय प्रमद बर' सारा थांनो नाङामोन नामा होननाय बायदि मोनसे सोंलु गोबाङानो आंनाव सोंहरदों। दा जों हानजानि गेजेराव जों सावरायदों, दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां लानिजों सावरायदों, गोबां खेब सावरायदों, गोबां जायगायाव सावरायनानै जों मोनसे थांखियाव फैदों जे जोंहा बिटिआर सुक्तिया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जादोंमोन। बिटिआर सुक्तिनि जाय लिड सिगनेटारि, जाय बिटिआर सुक्तिखौ दैदेनदोंमोन, बे बिथाङानो जाहैबाय प्रमद बर'। दा गोबां सुक्तिफ्राव मा जायो, बयबो जायफोर सुक्तिनि प्रसेसजों इनभल्भ जादों बिथांमोना मिथियो। जायफोर बिएसि सुक्तिजों जड़ित जादों बिथांमोना मिथियो। जायफोर बिटिसि सुक्तिनि प्रसेसजों जड़ित जादों, इनसाइड आउटसाइड, बिथांमोना मिथियो। आरो बिटिआर सुक्तिजों जायफोर जड़ित जादों बिथांमोना मिथियो जे माखासे जाहैबाय रिटेन कमिटमेन्ट थायो आरो माखासे आनरिटेन कमिटमेन्टफोर थायो। गासैबो कमिटमेन्टखौहाय सुक्तिनि जे दफा, बे दफाफोराव लिरजोबनो हाया। आरो सुक्तिखौ मा सावरायनायनि गेजेरजों, मा रादायनि गेजेरजों, मा थांखि लानानै सुक्तिखौ खालामनाय जायामोन, जायफोर लिड सिगनेटारि, जायफोर लिडारशिप होदों बिथांमोनासो मिथियो। दा जिहेतु बिटिआर सुक्तिखौ प्रमद बर' सारानो दैदेननानै गासिबो एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन, इउबिपिअ, दुलाराय बर' फरायसा आफाद बयखौबो लानानै बे सुक्तिखौ खालामदों। गतिके दिनै बे सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्टेसननि थाखाय माखासे खामानि जे मावबावनांगौ दं दिल्लीयाव, दिसपुराव। दा प्रमद बर' सारा थाङोबासो बे खामानिफोरखौ मावनो हागोन। बिथाङा नखर मन्थ्रिजों मा रायलायामोन, बिथाङा प्राइम मिनिस्टारजों मा रायलायामोन, मा आनरिटेन कमिटमेन्ट बिथांमोना दङमोन, दिनै प्रमद बर' सारासो बेखौ मिथिनो हायो। गतिके दिनै बिथाङा जेब्लानाखि पार्लियामेन्टआव थांगोन, दिल्लीनि दरबाराव बिथाङा सौहैगोन, अब्ला दिल्ली दरबाराव थांनानै बे आनरिटेन कमिटमेन्टजों लोगोसे रिटेन कमिटमेन्ट जायफोर दफाफोर दङ बेखौहाय इमप्लिमेन्टेसन खालामनायावहाय बिथाङा हेफाजाब होनो हागोन बा बिथाङा बाहागो लानो हागोन। बिनि थाखायनो जों सानदों, जों साननानै प्रमद बर' बिथाङानो जोंनि थाखाय बेस्ट जागोन होननानै जों बिथांखौ दैथायहरदों। नोंगौ बिथाङा दिनैहाय सोरबा बिथांखौहाय बड'लेण्डआव थानानै सानफ्रामबो बड'लेण्डनि जे जेंना जेंगोना बेजों जड़ित जाजानो लुबैदों। बड'लेण्डनि राजखान्थिजों माने दान्दिसेबो एबसेन्ट जायाजासे खामानि मावजानो लुबैदों। नाथाय नोंथांमोना बुजिनांगोन, गोबां राजखान्थि हान्जाया दिनै हमना लादो आसामनि कंग्रेसनि जे प्रेसिडेन्ट गौरब गगৈ, बिथाङा डिपुटि एलअपि लिडार अफ अपोजिसन, आरो बिथाङा दिनै पार्लियामेन्टआव थांबाय थानो गोनां जायो। खिन्थु दिनै फैनानै बिथाङा चिफ मिनिस्टारियेल केन्डिडेट जाफैदों। आरो गोबां बेबायदिनो हानजानि दैदेनगिरिफ्रा मेम्बार अफ पार्लियामेन्ट, नोंथांमोना मिथिगौ मोनसे समाव कार्बि आंलंनि चिफ जयन्त रंपि साराबो मेम्बार अफ पार्लियामेन्ट जानायजों लोगोसे बिथाङा कार्बि आंलंनि सिएमबो जादोंमोन। गतिके मेम्बार अफ पार्लियामेन्ट जायोबा जे जोंनि जायगानिफ्राय हजों थाहैनांगौ बा सम मोननाय नङा बेबायदि जेबो बाथ्रा गैया। आरो दिल्ली आरो बड'लेण्डनि गेजेराव दिनैहाय इसिबां गोजानबो नङा, 2 घन्टानि गेजेरावनो सौफैयो। गतिके मोनफ्रोमबो समावनो जोंहा प्रमद बर' सारा बड'लेण्ड ओनसोलावनो थानानै बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, बर' रायजो राजाफोरनि सिमां, बर' रायजोफोरनि मोनथाय आरो जिखिनि जौगानायनि हाबाफारि मावनांगौ बिथाङा मावलांबाय थागोन। दिनैहाय बाथ्राया जाहैबाय जों जे 3 मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोननो हाबाय। जोंहा जयन्त बसुमतारी आदा थाबाय, रोंगोरा नार्जारी आदा थाबाय, लोगोसे दिनै आदा प्रमद बर' बिथांमोना 3बो जोंनि बर' जातीय संग्रामजों गोबां बोसोर 20-30 बोसोर बिथांमोना जड़ित जाबोनानै बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि मोनथाय, जौगानाय, रैखाथि, थामोनथा गासिबो बाथ्राखौनो बिथांमोना मिथिजोबो। दा 3जों गोख्रों भाबै दिनै पार्लियामेन्टआव जुदि नांनानै बिथांमोना खामानिफोरखौ मावनानै लाबोनो हायोबा, गिबि एजेन्डायानो जोंहा दिनै बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि जेरैबायदि कमिटमेन्ट दङमोन,
गोबां कमिटमेन्टआनो मावफुंजालांबाय जेरै जोंहा बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल खालामनायमोन दिनै बे BKWSAबो जानानै थांबाय बिटिआरनि बायजोआव जायफोर बर'फोर दङ बिथांमोननि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय बेखौ मावफुंनाय जाहैबाय लोगोसेयै जोंहा बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौमोन बेबो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान फोसावनांगौमोन बेबो जानानै थांबाय जोंहा दिल्लीयाव मोनसे बड'फानि स्टेचु गायसननांगौमोन बेबो जानानै थांबाय लामा मोनसे बड'फानि मुङै माने बावनांगौमोन बे लामाखौबो दिनै बावनाय जाबाय लोगोसेयैहाय जोंहा जे बिटिआर सुक्तिनि दारैहाय 1500 कोटि थाखा जोंनि बिटिआरआव सौफैनांगौमोन बेबो दिनैहाय गासिबो प्रजेक्टसफ्रानो दिनै सौफैबाय रेलवे कच फेक्टरि जानांगौमोन बेबो जोंहा अलरेडि जानानै दंखायो बियो एप्रुभ जानानै दंखायो जोंनि क'क्राझारनिनो बासबारि रेलवे स्टेशनाव बे कच फेक्टरिखौ खालामनाय जासिगोन जोंहा भारत आरो भुटाननि गेजेराव मोनसे रेल लामा गायसननांगौमोन बेबो नैबे 13 मार्चआवनो मानगोनां प्राइम मिनिस्टारा फैनानै क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेलवे जे प्रजेक्ट बेखौहाय गायसनफैसिगोन दा बेबायदिनो गोबां माखासे कमिटमेन्ट जोंहा दंबावो बेनि गेजेराव 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टआ जाहैबाय मोनसे फाउन्डेसन बायदि जोंनि बिटिआर सुक्तिनि एकदम मेइन मोनसे फाउन्डेसन बे जोङो फाउन्डेसनखौहाय गायसनथारनांगोन फाउन्डेसना माब्रै 125 एमेन्डमेन्ट जाग्रोमोना आर्टिकेल 280आ जोंहा एमेन्डमेन्ट जागोन दिनैनि थारिखआव जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे फाइनान्स कमिसननि दारै सेन्ट्रेल फाइनान्स कमिसन आरो स्टेट फाइनान्स कमिसननि दारैहाय जोंनि रां बावजाखौ राननाय जायो नाथाय बे फाइनान्स कमिसनावहाय अट'नमास काउन्सिलफोरनि बाजेटफोरखौ सावरायनायानो जाया they are not mandated to discuss they are not supposed to discuss about the budgets of the autonomous councils especially the 6th schedule autonomous councils बेखायनो दिनै जेब्लानाखि आर्टिकेल 280आ एमेन्डमेन्ट जागोन आरो बेयावहाय सोदांनायनि गेजेरजों 6th schedule autonomous councilफोरखौबो स्टेट फाइनान्स कमिसननि दारैहाय बाजेट हमनायनि बाथ्रा जागोन सेन्ट्रेल फाइनान्स कमिसननि दारैहाय बाजेट हमनायनि बाथ्रा जागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 6th schedule autonomous councilफोराव डाइरेक्ट फाइनान्सिंनि बाथ्राया फैगोन अब्ला बे डाइरेक्ट फाइनान्सिंनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मिथिगौ आं बारे बारे बुंबाय थादों जोंनि काउन्सिलनि बाजेटआ जोबोद जोबोद खम बे बाजेटजों काउन्सिलखौ सालायनो हानांगौ जिखुनु पार्टियानो थाया मानो बे बिपिएफआनो दाजाथों मानो आरो इउपिपिएलआनो दाजाथों मानो बे बाजेटआ जोबोद खम जोङो जोबोद नांनायनि गेजेरजों थांनाय बोसोराव जों एसे बारायनानै 1100 crore जों लाबोनो हादोंमोन नङाबाथ' बे बाजेटआ 750 crore 800 crore बेबायदिल' जायो जेब्लानो जों सावरायो स्टेट गभर्नमेन्टजों स्टेट गभर्नमेन्टआ मा बुङो नोंथांमोननि सालारिखौ जोंनो हरो होननानै दा बे सालारियावहाय प्राय 2500 crore जोंना थाङो जेसेबां बिटिआरनि जोंनि इमप्लयिसफोर दङ मास्टारफोरनिफ्राय लानानै जोंनि पियन केरानि अफिसार जेसेबां सालारि दं बोसोराव जोंहा प्राय 2500 crore थाङो होमबा जों 1100 crore प्लास खालामोबा 3500 crore जों मोनो नाथाय आसामनि बाजेटआ जाहैबाय 2,40,000 crore 2,40,000 crore पपुलेशन रेशियोआव जों जुदि रांखौ मोननांगौ जायोबा होमबा जोङो 12% बा 13% जुदि जोंनि पपुलेशना बिटिआरनि पपुलेशना जायोबा जोङो प्राय 30,000 crore मोनो होमबा जोङो बेसेबां डिफिसिट जाखो प्राय 27,000 crore जोंहा डिफिसिटआव जोङो फैसाखौ मोनगासिनो दङ गतिके दिनै जुदि 30,000 crore मोनोबा जोंनि मोनबा जे सिभिल डिस्ट्रिक्ट दङ बाक्सा तामुलपुर माने उदालगुरि क'क्राझार चिरां गासै मोनबा डिस्ट्रिक्ट जे दङ बे मोनबा डिस्ट्रिक्टनि जौगानायनि खामानिखौ जोङो गोख्रैयै मावनो हागोन 30,000 crore मोनोबा जोङो गोबां जौगानाय जोङो मावनो हागोन बिनि थाखायनो नैबे 125 एमेन्डमेन्ट अफ आर्टिकेल 280 बियो जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदों आर्टिकेल 280 जों लोगोसे जेब्लानाखि सेन्ट्रेल डाइरेक्ट फाइनान्सिंनि बाथ्रा फैगोन आर्टिकेल 275 मा जिनिस आर्टिकेल 275 जाहैबाय ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय बियो स्पेशल फान्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि दा बे ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्ट फान्ड जे दङ आर्टिकेल 275 आव बेखौ बियो ट्राइबेल काउन्सिलफ्रा मोनसेबो मोना बिसोरो थाइसेबो मोना बे आर्टिकेल 275 नि फैसाया जाहैबाय जोंनाव आसामाव फैनानै WPT डिपार्टमेन्टआव हाबफैयो WPT डिपार्टमेन्टआव जेब्ला हाबो बिथांमोना मायाव बाहायो जों जेबो मिथिया
गतिके बे जिनिसा जिहेतु स्पेशेलि ट्राइबेल एरिया डेभेलपमेन्टनि फान्ड आर्टिकेल 275 बेसेबां माने देग्लायथ' 14,000 crore बे जिनिसा दङ 14,000 crore जोङो गैयाबाबो 500 crore बाबो जुदि मोनबोयोब्ला आरो बे बाजेटआ जेब्लानो बांलांबाय थागोन अब्लानो जोङो बेनिफ्राय जे शेयार मोननांगौ बे शेयारखौ जोङो मोननांगौ आरो जोंना जाहैबाय